लोगोफोर मोनसे बिग आपडेट आं नोंथांमोननो होनो होननानै फैदों दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननो एसे गेदेर मोनसे खौरां होनो नागिरदों बेनो जाहैबाय मा किबेटआव पास खालामनाय आं मोननैसो बाथ्रा नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होनो नागिरदों ओमफ्राय बेनि गेजेराव मोनसे बुंनायदों लोगोफोर नोंथांमोना आंखौ मानो बुंबाय थायो पिबर'नि मानसि नोङो पिबर'नि मानसि होननानै नोंसोर मा प्रुफ दं जेनेबा आं पिबर'नि मानसि होननानै आं पिबर'नि मानसिबा जेन'बा आं पिबर'नि आं माबा मोनजादों नामा लोगोफोर पिबर'निफ्राय आं माबा मोनसे थाखा फैसा मोनो नामा नोंथांमोना आंखौ बिदि पिबर'नि मानसि होनबाय थायो आं पिबर'नि मा मोनदों जेन'बा आं जेबो मोनाखै जुदि नोंथांमोना जुदि माबा मोनसे निउस फैयोब्ला जेनेबा दस्रा चेनेलनि मा होनना बिपिएफनि फैयोबा आंनो हर वाट्सएपआव मानोना आंनि कन्टेक्ट नाम्बारा डिसक्रिपसनाव दङ ना बेहाय नोंसोर थांनानै आंनि वाट्सएपआव हरबानो जाबाय आरोना आं होगोन गासिखौबो दा आं जेखौ मोनो आं बेखौ होयो आरोना दा बेनिखायनो नोंसोर खावलायगोन आंखौ बेफोरबायदि जेबो दा बुं आरोना आं बिदि आं बिपिएफबो नङा आं इउपिपिएलबो नङा जानो हागौमोन आं सिगां समाव अबेबा मोनसे पार्टिनिमोन खिन्थु आं दा बिदि नङा आं नोंसोरखौ बुंखाबाय आरोना ओंखायनो आं दिनै समान आङो माने आंनि जेनोखि आंनियाव जा फैदों बेखौ आं नोंथांमोननो फोरमायगोन दा दिनैनि मेइन रादाबा जाबाय लोगोफोर बेनो दा भिडिअखौ आं दाहाय खुद नोंसोरो नोंसिनि खोमाजोंनो खोनासं आरोना बै जेनोखि आसाम एसेमब्लि जोबनायनि उनावहाय मिडिया लाइभ होदों बावहाय आङो नोंथांमोननो खिथागोन बेनो जाहैबाय मा मोननैसो गिदिर आद्रा जाहैबाय मा जेनोखि BTRआव गासै गहपुर हालामाव गासै मोन 41 गामिया हाबफासिगोन आरो मा गामिया हाबगोन बेखौबो थन बुंखाजोब्बाय आं बेखौ खुगाजों बुंनाय नङा नोंसोरनो खोनासंना लादों मा गामिया हाबदों बेखौ आं फोरमायबाय मानोना BTRनि सिमाया एसे अरसिगोन माने गहपुरसिम फैबाय दा गहपुराव गासै 41था गामिबो बर' गामि जोबनानै मिथिनो मोननाय जादों बेजों लोगोसेयैनो लोगोफोर गेदेर आसाम सरकारनि जेनोखि हेमन्त बिश्व शर्मानि लिडावहाय जेनोखि आसाम गभर्नमेन्टजों बेयो गोदान माखासे पलिसि गावसिनि खोथा होनायखौ मावफुंगासिनो दङ जे दा जाहैबाय मा 1 लाख माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो दा गासैबो सासेयाव 2 लाख खरि फैसा होनो थांगासिनो दङ आरो बे फैसा होनायनि जेनोखि एप्लिकेसन एप्लाइ खालामनाय बेयो नैबे बोहैथि माने दाननिनो 23 सेप्तेम्बरनिफ्राय एप्लाइआ जासिगोन ओंखायनो नोंथांमोनाबो बे 2 लाख लनखौ लानानै जुदि एबा 2 लाख फैसाखौ लानानै जुदि माबा मोनसे होनो नागिरदों बिजनेसफोर होनो नागिरबायदोंब्ला नोंथांमोना 23 माबानिफ्राय सेप्तेम्बरनिफ्राय एप्लाइ खालामबानो जाबाय मानोना बावहाय आसाम गभर्नमेन्टआ होनना बुंदों 5 बोसोरसिमाव नोङो जेबो सुख्रांनाय नङा होनना बुंदों 5 बोसोरसिमाव 5 बोसोरसिमाव जेबो सुख्रांनाय नङा बेबो 50%ल' अनलि जेनेबा लादों नोङो 2 लाख लादोंबा 1 लाखखौ नों फ्रि मोनबाय अनलि नोङो बै 1 लाखनि फैसाखौ नोङो खम मोनसे इनस्टलमेन्टआवहाय नोङो सुख'नांगोन होननानै बुंदों आरो बेबो 5 बोसोरनि उनावसो स' नों 5 बोसोरसिमाव बिराद खामायनो गोसो खामायना लाग्रोखा आरो आफ्टार 5 इयार्सनि उनावसो नोङो बे 2 लाख लादोंबा 1 लाखखौ नोङो सुख'नांगोन आरो बेखौ होनना बुंदों ओमफ्राय मोनसे बाथ्राबाव लोगोफोर आं नोंथांमोननि गेजेरावहाय दिनै आङो बुंखाबाय BTRनि सिमाया बाराया होनदोंमोन मानोना सम लायो मावनो थाखाय दिनै जानो हागौ दैदेनगिरिफोरनि नाजानाय आसाम सरकारनि नाजानाय BTR गभर्नमेन्टनि नाजानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानाय बा बनसुनि नाजानाय बा BPFनि नाजानाय बा बयबो गासिबो दैदेनगिरि बर' हारिनि जायफोर दैदेनगिरिफ्रा दिनै BTR सिमाखौ बारायजानो लुगैयो बै गेदेमा दैदेनगिरिफोरनि नाजानायनि गेजेरजोंहाय दिनै BTRनि सिमाया बारायनो थांबाय गहपुरावहाय गासै 41था गामिया बाव हाबफाबाय आरो हाबबावगोन होननानै बुंदों दिनै फार्स्ट सेथि खोन्दो हिसाबै बेखौ माने मावफुंबाय दा नोंथांमोना नोंथांमोननि खुगाजों खोनासंदो मा गामिया हाबदों आरो बे 1 लाख सुबुंफोरनो जे लन होगोन बिनि प्लेन पलिसिफ्रा माब्रै आं नोंथांमोना खोनासंनो थाखाय आं भिडिअखौ ससे होनानै होनोसै फैदो अब्ला ঘটনা আছিল যে আমি অসম চৰকাৰে আমাৰ 1 লাখ লোকক চাকৰি দিয়াৰ লগে লগে 2 লাখ লোকক আত্মসংস্থাপনৰ যি লক্ষ্য সেই লক্ষ্যৰে আমি কাম কৰাৰ কথা বাজেটতে ঘোষণা কৰা হৈছিল যে 1 লাখ যুৱক যুৱতীক আমি 2 লাখ টকাকৈ দিম বুলি সেই সময়ত কোৱা হৈছিল তাক কিছু আৰু উন্নত কৰি এই কামটোত আজি অসম কেবিনেটে অনুমোদন জনাইছে যক আমি মুখ্যমন্ত্ৰীৰ আত্মনিৰ্ভৰ অসম নামেৰে জনা যাব মুখ্যমন্ত্ৰীৰ আত্মনিৰ্ভৰ অসমৰ জৰিয়তে প্ৰথম বছৰত আমি 1 লাখ যুৱক যুৱতীক 2 লাখ 3 লাখ আৰু 5 লাখ টকাকৈ বেংক গ্ৰেণ্ট 50% গ্ৰেণ্ট আৰু 50% ইন্টাৰেষ্ট ফ্ৰী বেংক লোনৰ চিষ্টেমেৰে দিয়াৰ সিদ্ধান্ত আজি কেবিনেটে লয় আৰু ইয়াৰ কামসমূহ আৰম্ভ হ'ব এই মাহৰ 23 তাৰিখৰ পৰা ইয়াৰ ৰেজিষ্ট্ৰেশ্যন আৰম্ভ হ'ব তাৰপিছত এপ্লিকেশ্যন আৰম্ভ হ'ব এই ধৰণৰ এটা
চিন্তা কৰা হৈছে গতিকে 23 তাৰিখে যেতিয়া ৰেজিষ্ট্ৰেশ্যন আৰম্ভ হ'ব বা ৰেজিষ্ট্ৰেশ্যন ওপেন কৰি দিয়া হ'ব 23 ছেপ্টেম্বৰৰ পৰা সিদিনাখনে ইয়াৰ গোটেই গাইডলাইন বা কি ধৰণে হ'ব এই কথাটো আপোনালোকক জনোৱা হ'ব এতিয়া এইটোৱে সিদ্ধান্ত লোৱা হৈছে যে মুখ্যমন্ত্ৰীৰ আত্মনিৰ্ভৰ অসম নামেৰে আমি এই আত্মসংস্থাপনৰ এই ব্যৱস্থা এই BTRত ইনক্লুড কৰা কথা কৈছিলে আৰু সেই মৰ্মে আজিৰ কেবিনেটে 41খন গাঁও BTRত অন্তৰ্ভুক্তিৰ কাৰণে অনুমোদন দিয়ে এই 41খন গাঁও বিভিন্ন অঞ্চলত থকা সম্পূৰ্ণ মানে বড়ো বসতি প্ৰধান বা বড়ো অধ্যুষিত গাঁও এই গাঁওসমূহ আজিৰ কেবিনেটে BTRত অন্তৰ্ভুক্তি কৰাৰ কাৰণে অনুমোদন দিয়ে আৰু বাকি যি 60খনৰ কথা কৈছিল বাকিখিনি পিছলৈকে আলোচনা কৰি পিছলৈকে দিয়া হ'ব আৰু আজি এই 41খন গাঁও অন্তৰ্ভুক্তিৰ কথাটো কেবিনেটে অনুমোদন দিয়ে ইয়াত বিভিন্ন অঞ্চলৰ বা বিভিন্ন LAC গাঁওসমূহ আছে মই আপোনালোকৰ জ্ঞাতাৰ্থে গাঁওসমূহ এবাৰ কৈ দিব বিচাৰিছো গহপুৰ LACৰ ভিতৰত থকা আমলাইগুৰি বৰপুখুৰী খেৰণী ব্ৰহ্মপুৰ খাৰণীজান টংগিয়া মিলনপুৰ খাৰণীজান একদম নাচেৰবাৰী একদম পালেংবাৰী পূৰ্ণ গপচাৰগুৰি আলুপাৰা 2 নং বিক্ৰমপুৰ ফৰেষ্ট গপচাৰগুৰি NC সোলাপুৰ ঔগুৰি দক্ষিণ ৰনাজান পূব ৰনাজান মধ্য সোনাপুৰ মধ্য ৰংগাজান ধুনাবাৰী বালিজান ফৰেষ্ট দলংমুখ নানকে কৰিবিল সোনাপুখুৰী পশ্চিম জৰাবাৰী এইকেইখন গহপুৰ সমষ্টিৰ ভিতৰৰ গাঁও বিশ্বনাথ LACৰ ভিতৰত ভেলৌগুৰি চেলাই খাইটি বড়ো গাঁও জয়শ্ৰীদিনী বড়গৰীয়া ডিনিং পুখুৰী জয়শ্ৰীদিনী হল্লগৰীয়া আৰালিং লগা ছটাই 9 মাইল চাপাই ৰৌমাৰী পথাৰ চাপাই জৰগাঁও বাতাসীপুৰ শান্তিপুৰ শিৱপুৰ অন্থাইবাৰী হাইলামগুৰি আমমাওপুৰ আংচুমাই এই 41খন গাঁও গতিকে এই 41খন গাঁও আজি কেবিনেটে সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিছে এই 41খন গাঁও নতুনকৈ BTRত অন্তৰ্ভুক্ত হ'ব